नै जोङो दिराङाव सफैनानै दायो जोङो बेबायदि डर्मेटरि हस्टेल माबाखौनो लाबाय जों सानै नालाय बे गोजौआव सासे उन्दुसिगोन बे गोजौ माने बे गाहायाव सासे जास्ट 400ल' आरो सासेयावहाय ओमफ्राय बिथिंबो दं नै बेबो थागोन शेयारिं जाहैबाय आरो रुम मोनसेयावहाय ओरैजाय दङ बाथरुम टयलेट आरामसे हरसेयाव जेने थेनेबो मोजां सोलियो सेंग्राफोरब्ला बाइकारफोरब्ला बुरिया बेफोरबायदियावनो थाफैयोब्ला फैसाफ्राबो सेभ जायो आरो थानो मोजांसो जायगाफ्रा एकदम जोंना सामानफ्रा बेयावनो दंजोबो नै दायो ओंखाम जानोसै एकदम लामा जिङावनो टाउन थांनाय लामा जिङाव जास्ट ओंखारनाल' थांनांसिगौसै आरो जोंनि रुमा बेनोमोन 309 रुमावहाय दायो थांनोसै गोजौआवहाय नैबेयावबो रुम दङ बेबायदि लाफैनो हायो आरो 2000 बेफोरबायदियावनो मोनो नैबेफोरनो रुमा बिथिंबो दङ किटचेनफोर ओमफ्राय ओरैजाय रुम दङ थाग्रा दङ आरो बिथिंहायनो बिराद मोजां मोजां बेफोरथिंबो दङ नै रुमफ्रा दायो ओंखाम जानोसै जानानै बेरायनोसै दसे नैबेनो लामाया गारिया जोंना दायो नै थुक्का जादों जोङो लान्चआ बेनोसै आरो दिराङाव बेखौ जानानै जोङो सांति भेलिनो मा भेलिनो बेफोर बेरायनानै फैनोसै हर थानानै आरामसे गाबोन थांसै लामा जिङाव ओंखा जोंना थाग्राया गोथावना जानो अके जानोसै आंबो नै दायो जोङो दिरांनि मामोन बियो सांति भेलि होननायावहाय ओरैबायदि बरिया जायगाया एकदम ग्रिनारि बिराद मोजां थानो सान्थिनो सांति भेलियाव आरो बैथिं बोरमाफोर दंबावो नायनि फै बरिया जायगाया बैयाव नायहैनोसै जोङो बोरमा बायदिसिनाफोर बिराद मानसिफोर फैयो आसामनि आरो भारतनिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैयो बिराद आरामनो थानोबो बिराद एभेलेबेल हमस्टेफोर दङ मोजांथार नोंथांमोनहाबो बेरायफैनो हागोन जोंलाय आसामनिनो खाथिनिनो जोंहासो आन्दायो गोबां मानसिफ्रा मालाय बेरायनानै थांगबाय फैदो लोगोफोर बेरायफैदो बेयाव ओरैबायदि बरिया बरिया जायगा दङ फेमिलिफोर लानानैबो थाफैनो हायो भिजिट खालामफैनो हायो वाव अमेजिं बोरमाया नाहरदो बैयावहाय ओरैबायदि मोजां बोरमा मेन्दा गोजा बेयावहाय गासिबो दङ RSBF ओमफ्राय सांति ओरैबायदि मोजां बोरमा मेन्दाफ्रा नै गांसो जानायफ्रा वाव इन्जय खालामनो मोजांथार फ्रेश एयार ओइथिं दङ गुमग्राया बे मोजां जाखायो नै सामने जा सकता है वो हाँ सामने जा सकता है हाँ लात मार सकता है लात मार सकता है मारेगा क्या पता नहीं हाँ मारेगा क्यों नहीं जा ज़्यादा नज़दीक जाने से तो लात मार सकेगा मत जाना धंधा से मत मारना हाँ नहीं तो मालिक सामने ही है वहाँ पे
मालिक पकड़ के लेके जाएंगे आपको सोरगिदिं एकदम बोरमा जागासिनो दं नै गांसो बैथिं गामिफोर दङ लोगोफोर नै बोरमा मेन्दा जि मोजां मोजांखा दैना दङ नै ओरैबायदि गोलावखा बिगुरखौबो बिदिलायनो मोनसे सिनबाय आरो नै मालाय बिराद गांसो जादों साउथ बेलेगैनो बेरायनो फैदों बोरमा मेन्दा बिराद थाब थाब लावो बिसिनि खोमोना बेबायदि स्टाइलनि आरो ओरैबो दंबावो हनै बेयावबो गोलावनो बेयो जाहैबाय दिरांनि मनास्टारि टुपचुं नामा टुपचुं मनास्टारि टुपचुं देरगे मनास्टारि होनना बुङो बुद्धिस्टफोरनि टुपचुं दारगिये लिं मनास्टारि दिरां होनदों बेवहाय नुनो हागोन नै जोंनि आसामनि आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिराद फैसोयो बेरायनो दा जोंबो गिदिंनानै थांसै दान्दिसे नायलाबायनोसै जायगाखौहाय बिराद मानसिफोर बेरायफैसोयो बेलासियाव नै गथ'फ्राबो बल गेलेदों नै बेबायदि ओरै थांसै टुपचुं दारगे लिं बिराद मोजां जायगाया समायनानो नै फायरिं खालामगासिनो आं बेनो जाहैबाय दिरांनि टाउन
ओरैबायदि समायना बे दंफांखौ गायनांगौलै बिराद मोजां बानायनो हायो खाथि खालामनो हायो ओरैजाय सोरगिदिंनो बेनिफ्राय भिउफोरखौ नुहुरो बैफोर जाहैबाय गारि दोनग्रा जोंबो बेयावनो दोनदों खोनाबाय गायनै बेयाव दोननो गारि बिराद टुरिस्टफोर फैयो हनै फैगासिनो बेबायदि आरो ओरैबायदि समायना जायगा फैनो हागोन नोंथांमोनाबो बेरायफैनो बारा गोजान नङा जोङो 7थायाव ओंखारबोनाया 12थायाव मोनफैदों आरो गोजौ गाहाय नालाय लासै फैदों आरो नोंथांमोनाबो फैनो हागोन बेबायदिनो ओमफ्राय बेजोंबो इन्ट्रेन्स दङ गाहायजोंहाय थांनो हायो आरो बेबायदि बयबो फट' लादों बेखौ नुयो दा मानसिफोरनियावहाय इउटुबफ्राव हगारलाबायनायफ्रा बेनो नै मोखाङावहाय गोबां बिबारफोरबो गायनानै दोनदों मोजां नुयो गोबां बेफोरबायदि बिबार बानायनानै दोनदों टाबफोरावहाय बिदि सोरगिदिंनो बिदि आरो मेंबाय थाबायनो वाव नाथाय मोजां मोनबाय फैनानै नै ओरैजाय We look like they have written explanations here. You need these are the 3 vices that keep us in samsara. The pig is ignorance. The cock is covetousness, greed. The snake is anger. And here you have good cows. You know, we look at some good things sometimes. If you look back at the world, some good things. बिदि आरो सिङाव नै बिदि बेवहाय दालाइ लामानिबो स्टेचु बानायना दोनदों एखेयानो नै गेजेरनिखौ दालाइ लामा होनना बुङो दा बिराद साइलेन्ट बयबो निजोमनो सोरबा तपस्या खालामफैयो बेबायदि नायनो हागोन आरो नोंथांमोना फैनो हागोन बेरायफैनो हागोन बेबायदि जायगाया फुलफिटबो दं नै बेबायदि सोरगिदिंनो नायनो हागोन आरो बिराद मोजां बानायदों बेखौ नै गुबुन गुबुन स्टेचुफोर दंजोबो बेयाव मिन्थिला आं मानि बेयाव लिरदों नै लिरनानै दोनदों दोननाया सान्ता राक्षिता होनना बुंदों नै बेनिखौ ओमफ्राय बिना गुरु पद्मसम्भाबा होनना बुंदों बेखौ आदसा किं त्रिसंदेतसें बेयाव गासिबो बेबायदि नाम दंजोबो आरो सोरबा दानबो होलाङो फैसाबो होलाङो नैलाय फैसाफोर बेबायदि होलाङो आरो बिदि गोजौसिम बैथिं दं नै ओरैनो बेबायदि नोंथांफोराबो जास्ट नायफैनो हागोन भिजिट खालामफैनो हागोन गोबाव
माने गोबाव बोसोरफोरनि माखासे हिस्ट्रिफोरबो दङ आरो बेवहाय नायफैनो हागोन भिउफ्रा बेबायदिनो दायो ओंखारलांफिनसै बारा सम गैया बेनिफ्राय आरो जे भिउखौ बेबायदि नुहुरो नै मोजां जिरायना थादों नै सैमाया ओइ जाम्फावनो उन्दुनो ओंखारहांनो नै बेयावबो मासेबाव mandala top ini dia sponsor होनाय मानाय various फाउन्डेसन लेट जेसेबांनाखि होनाय दङ बे जाहैबाय सोरबा थैनाय मानायफोरनि गोजा आरो बेबायदि बेजों एन्ट्रि खालामनानै बेजोंहाय ओरै सोरगिदिं भिउ डेमफोर दै जमायग्रा प्रग्राम बायसाफोर लायनां बैसां बानायनानै दोननायनि नै फेमिलिजों माजों फैला सांथि बेले फेमिलिजों फैनांगौ फेमिलिजों ला बरिया orange बेयावनो थादों जोङो कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हागोन रामाखेम मेन मार्केट दै सोनानै लाबाय दै गुदुंनो बे ग्राउन्ड फ्ल'र जोंहा 6 थाखा जासिगोन आरो गोजौनिखौ लानानै आंना रुमा बेनो मोनसे जाहैबाय उन्दुलागासिनो दं गुबुन मानसिफोरबो मोनसे बेदावहाय साथाम उन्दुनो हायो मेसाप जानानै दं बेजोंहाय बरायदों गस्ला माबा मोनबाय मा होनो माफ्लार बायदि ट्रेडिशनल है ना आप लोगों का ये या ट्रेडिशनल स्कार्फ ओके थैंक यू सेलापासावहाय थानोसै जानो हागौ सेलापासिमावहाय 2 घन्टासोआनो लानो हागोन आं अलमस्ट 60 नि खाथियाव किल'मिटारा दा नै जों बेनिफ्राय चेकआउट खालामबाय रुमनिफ्राय नैबेबायदि आर'नाइथ' नङा स्कार्फ आरो गावसिनि ट्रेडिसनेल बेजोंहाय जोंखौ बरायनानै लानाय आरो बिदाय होनायनि अके स' जोङो थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांनो हागोन